Hello friends, welcome back my YouTube channel. ओमफ्राय दिनै भिडिअ'आ जाहैबाय दोमैनि थांब्लाथ' मेरला मानसियानो दोमैखौ सोंहरदों नङा होमबा कमेन्ट बक्सआव दोमैयावहाय दोमैनि सिंनि गुफुरावहाय दोमैया होननानै ओमफ्राय दिनै खोन्थानोसै आरोना दोमैया थैनायाहाय गुफुर नोंथाङा सक जानो हागौ आरो प्रुफ जाबायबो दोमै थैनायनि जेबो माखासे थारैनो थैनायनि दोमैया बेराम गैया दोमैया हाथरखिखौ महरावहाय हाथरखि लानानै बेरदेरनाय बिदिनो दोमैया जाजोबखायो आरोना गुफुर टटेलि वाइटखा ओमफ्राय दोमैया गैया आरोना आङो भिडिअ' फार्स्टआवनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय थैनायनिफ्राय नायथावै महरावसो नुबा फैनाय जाबाय आरोना बेनिखायनो सानबाय आङो दोमै फैनायाहाय माबोरै जायो दोमैनि खाथियावबाबो आङो मुलिफोर थैनायनि थाखाय सम नांगौ बेनिखायनो फैफिननो नागिरदों दोमैया मुलिफोर दंना गैथ'वा दोमैया फैफिनो आरो दोमैया मा मा निउसफोर खोन्थायो गोसोआव थासिगोन आरो भिडिअ'खौसो सोरबा सोरबा सोंहरदोंमोन आरोना दोमैखौहाय लांनो होननानै जोंनि थांनायानो जाबायमोन आरोना जों फैफिनखाबाय नालाय बेंगलराव ओंखायनो ओमफ्राय जों मास मोनसे थाहैनानै फैफिननो होनदोंमोन बन्द' हैदोंमोन नालाय सेप्तेम्बराव खामानिनि थाखाय एसे गोबाव जाबोबाय आरोना दा 4 मान्थ जाबोबाय बाहायनो दोमैया जोंखौ गारनानै थांबाय आरोना गथ'खौनो नोगोर गाबनो ओंखारो आरोना दोमैया गिदिरखौनो खुनुरुखुमसो खालामदों आरोना दोमैयाबो दोमैया दायो दै लोंबाय फुनबायना मेंबाय दोमैया दैया होख्लायबाय लोंनाया दोमैया मेंला थांबावसै लायबावनोसै बनखौ लायबावनोसै बै हाखौ माबा फबनो थाखाय खामसालिखौ फबनो थाखाय दरखंखौ फबनो थाखाय हा जावदोंमोन बेहा फबगासिनो उल्थानो फिसाया फबखांबाय मेंख्ल' जागुलायबाय नालाय बिमाया जावग्रा फिसाया फबग्रा लोगोफोराव नै Damailu, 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 damailu. मेगना बेस्रांस्राय सुराय बायदिखा नै जों आदामोननाव बेखौ लाबोना फैबाय जा साइसखा नै बिनि नामानो जाहैबाय दोमैलु हिनसिट नै मेगना बेना खोमाया जा साफाखा नै बेलुआ ngahot
जोंना दोमैलुआ माबा आन्थि बेंलायजोंसो माबा जिरायबाय स्माइल जाखादा 나는 막 그래 무든 바이나 니보 흔들전지 그러 알지 오베도 오베나 봐 오베도 이비게야 삼바 봐 아이샤 오베도 오베도 오베나 봐 네네 mau mau đâu nè đi là nè nè không phải bông đi à anh em một này nhớ nào này đi về với tôi ôi nào đi đi là để biến hoa ai này phải xong rồi này này ओइ जोंना बाबाया दोमैलुखौ सानस्रिनो फोरोंनो थाखाय लांबाय नै दोमैखौ थुखैनो दैयाव सानस्रिनो रोंगोन ना रोङा नायदो लोगोफोर जोंना दोमैलुआ दोमैलु You can do it कितना सुंदर है वाह सानस्रिनायाव माथो नोगोद डेन्जारथार सानस्रिनायावबा Bên ra sàn sứa chứ mà. Đây kena. Dah sudah ada medan jasa kak. Gatai. Mau biji mun ke? Sansina nai. Mau biji mun ke? Mau biji mun doi sansina nai. Damai. Hei damai. Mau biji mun doi sansina nai. Kamu jaya doमैलुआ बांद्राय गाइखेरजों बन रटिजों बेसे होबाय थानांगौ दे नोंनो खि बेसे होबाय थानांगौ नोंनो ओंखामानो जाया नोङो ओंखाम जायालै बे खेलायजों दोमै